बे आन्दलना जोङो एकदम 100% माने गण आन्दलन जागोन नन भाइलेन्स जोंनाव बे जिनिसा माने जेबो थानाय नङा। गोदो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि नीति आदर्श बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नीति आदर्शजोंनो जोङो माने नन भाइलेन्ट एकदम गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामलांफिनगोन। जोंनाव बेबो जेबो दावराव दावसि जानाय नङा। जों रावनिबो माने खहाबो खालामनाय नङा, जेन जोंनिबो खहा जाया, जों बेखौनो मावलांगोन। माने जोबोद माने जोङो जोबोद गोजोननाय फोरमायगोन आरो उदालगुरिनि रायजोफोरखौ आरो जोंनि पुराना जोंनि माने सक्रिय वार्कारफोरखौ जोङो माने ओरैबायदि गोजोननाय मोन्दों दिनै बयखौबो नुफिननानै, जे माने गोदो सेंग्रा अबस्थायाव जिबायदि गोसो बोलो नुदोंमोन, दिनै माने बैसोआ जादोंब्लाबो खिन्थु मानसिफोरनि गोसो आरो बोलोखौ जों बेखौ नुफिनजोबदों। दिनै माने बै खोथाया प्रमान जादों। एज इज अनलि नाम्बार। दा जोंखौ बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा अनसायो, बा जोंनि जे ग्रुप जोंखौ बिनि थाखायनो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ बिनि थाखायनो फोथायो जे जोङो माने जोंनि नेताफोरनि खोथाखौ जों मानियो, रायजो राजानि गौथुमखौ जों सनमान होयो आरो गासिबो जाथिनि जेसेबां दल संगठन जों बिसोरखौबो बिराद मोजां रेसपेक्टबो खालामो आरो जों अनसायोबो। जायनि थाखाय जों आसा लादोंमोन जे जोंखौ जिरायनो होनायनि उनाव दिनै एनडिएफबि आबसुआ आन्दलनखौ रानिं खालामनानै दोनदोंमोन। जों आसा लादोंमोन दे जोंखौ जिराय होबाय जेला बिसोर मावनायजोंनो जों सानसे बड'लेण्डखौ मोनफुंगोन होननानै जों आसा थिनानै जों नेनानै थादोंमोन। नाथाय दिनै बिसिनि जे माने जोबथा जि एकर्ड खालामनानै लाबोबाय, बे एकर्डखौ दिनै जोंनि खुगानिफ्राय जों बुंला अयनाय जादों होननानै रायजो राजाया दिनै बुंजोब्बाय जे बे एकर्डआ जोंनि थाखाय थगायनायसो जाबाय होननानै। बिनि थाखाय जों बेफोरखौ गासिखौबो नोजोर होनानै जोङो माने बर' जाथिनि माने गांनाय उखैनाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे नीति आदर्श, बिथांनि जे सिमां, बे सिमांखौ जोङो ओरैनो थैहोनो हाया होननानै जों दिनै बे खोथाखौ गोसोखांनानै जों दिनै ओंखारफिननाय जादों। मोनसे फिसा जबबो होनो हाला होनना बुंदों बिथाङा, बेनि बागै मा बुंनो सानो? दा बेथ' माने जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाङा, बेथ' रायजो राजाया टटेलि बेखौ मिथिजोबगौ, बिराद वेल नन जे दिनै पावार फांसन गासिबो लांफिनजोब्बाय। दिनै 19टा डिपार्टमेन्टनि पावार फांसनखौ दिनै डिसिनि आखायाव हरजोब्बाय। डिसिआ टटेलि मनिटरिं एन्ड सुपारभाइजिंनि गासिबो खामानिखौ डिसिआसो मावो। गोदोबा बिटिसि समाव माने जोंनि इएम जिएमफ्रानो पावारफुलमोन आरो माने बिसिडिसिनि मेम्बारफ्रानो मोजां माने बबे जायगायाव बियो माबायदि दरखारि, माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ बेफोर स्किमफोरखौ लानानै हरोमोन। नाथाय दिनै जों बे जिनिसखौ माने दोरोदलांनाय नुदों। माने गमामायैनो जे माने एसे थाखानाय जोंनाव एसे गोहो बोलो दंमोन, बे जिनिसा जोंनि आखायाव गैला होननानै बे जिनिसखौ रायजो राजाया गासिबो मिथिजोबगौ। दा गोबां मुंख्लं एमपिफोर दंमोन, बिसोरनि थाखाय एक्सग्रेसन मोननो गोनांमोन, बिथांमोना दासिमहालागै मोननो मोनाखै। बेथ' जोबोद दुखुनांथाव खोथा। बिथांमोनहा बिराद रोजा मानसि थैबोबाय जि बड'लेण्डनि थाखाय। दिनै बिथांमोनखौ जों आसा थिदोंमोन जे माने एथ' मानसि सहिद जाबाय, बिनि गेजेरजोंनो जोंनि रायजोआ सफैगोन, बिसोरो सानै हयै गोग्गो मोनसे बड'लेण्ड लानानै फैगोन होननानै जों बिराद गिदिर आसा खालामदोंमोन। दिनै बबे खैसाराव गोग्लैनानै जोंनि माने बेखौ जों आनसिन डाइभारसिटि फर्सनि जि चाल बा सभिनिस एसामिसफोरनि जि चाल, बे चालाव बिसोरो मारै फासिनानै दिनै आस'खान्दा माने सुक्ति खालामनानै लाबोखो, जायनि थाखाय दिनै गावसिनि एक्सग्रेसियानिफ्राय लानानै फारसेनिफ्राय एक्सग्रेसियानिल' नङा, रायजो राजानिबो जेबो जायाखिसै, फारसेथिं बे मुंख्लं न'खरफ्राबो दिनै जेबो माने नांगौबायदि जेबो राहा लामा मोनाखिसै। दा बुंनो थाङोबा बिथांमोनहा थगायजाबाय होननानै जों लाबाय। जोंथ' पलिटिसियान नङा। पलिटिक्सआव मा जायो, मा बेरलाङो बेफोरखौ जोङो उन्दैनिफ्राय नुबोनाय, जोंबो नुगासिनो दंखायो। राजनितिकनि थाखाय जेबो जिनिसा असम्भब नङा आरो जेबो मावनो हायै जेबो गैया। आरो राजनितिकआव बेफोरबायदि जिनिसा जाफ्लाबालाय थाखायो। गावजों गाव हांगार फुनलायनाय, गावजों गाव बखिलायनाय, सोरबा पावार मोननो थाखाय गाव बबेसिबां गाहायाव ओंखारलांनो हायो, सोर बेसेबां गोजौसिम थांनो हायो, बेथ' राजनितिक फायखारिफोरनि खेला। जों बे बेलायाव जों जेबो माने कमेन्ट होनाय नङा। जाय जेरैखि राजनितिक खालामा, सोरबा बिटिसिआव बिजेपि हाबफैनानै जोंखौ बर'फोरखौ हुलुस थुलुस खालामफैदों मादों, जों बेखौ जेबो दाय होनाय नङा। खारन बे गणतन्त्र देशआव राजनितिबो खालामनो हागोन, सोरबा सोरनिबा एगेन्स्टै बुंनोबो हागोन, बयबो दल संगठनबो खुलिनो हागोन आरो गणतान्त्रिक भाबै आन्दलनबो खालामनो हागोन, जों बेखौ मिथिगौ।
बेहाय जेनेबा जों जि जिनिसखौ नुबोदों दिनै जि जिनिसा जानो गोनांमोन बर'फोरखौ जिबायदि आसा होदोंमोन आरो बे जायफोर जिनिसखौ मावनो लागामोन बेफोर जिनिसखौ मावफुंनो हायैनि बेलायाव जों सानो आरो माने बिसोरनाव माने जेबो माने गोजाननिफ्राय लाबोनाय जेबो एस्टिमेट गैया, प्लेन पलिसि गैयामोन, प्रि प्लान गैयामोन। बिसोर थारमाने पावार हांगारल'मोन जे माने बा बिटिसिखौ माने जों सालायनो मोनगोन